हेल' लोगोफोर, खुलुमबाय। गोदान बोसोरनि बयखौबो खुलुमनाय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आरो आं दा लोगोफोर बैसागु मागिनो ओंखारदों आरोना। आं दा थांगासिनो, साथाम साब्रै बिजावजालि आंखौ लेंहरगासिनो, रागा जोंगासिनो आरोना बिसोरो थाब थाङैनि। ओंखायनो आं दा हाखु दाखु देलायनानै फैबाय। माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहरदो आंखौ लोगोफोर। आं दा थांगासिनो, एसे जौ लोंहैसै, जौ लोंसै, ओमफ्राय ज' ओंखारसै आरो दा ज'। जोंना गामिनिया गासैबो जयैसो ओंखारखायो नालाय, ओंखायनो ज' ओंखारगोन जों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। नै लोगोफोर, आं संफैबाय दालाय। बिजावजालिफ्रा जोंना गासिबो महरखौ देखायथ'ला, आङो देलायथ'वाखै। बिसोर दसे लोंगोनसै, लोंनानै एसे इन्जय लानोसै, देलायसै, ओमफ्राय गामियैनो ओंखारो नालाय जों गामिया लोगोफोर, ओंखायनो जों जयै मोसाहैसै आरोना। लोंग्रोनानै लानोसै। गोदान बोसोराव खेबसे लोंनायखौ जेबो साननो नाङा, बयबो लोंखायोखा। ओंखायनो एसे लोंग्रोसै, ओमफ्राय जयै देलायनानै मोसाहैसै आरोना। खोमसि नुयोलै नोंनि मबाइला। बोरै जाखो दे बोसोर गोदाननि बाबा नुबाय खोमसिनो। मा होनदों हो? माथो नांगौ? खुलुमा जाबाय साखौनो। गोदोना बुजाफा सना गाननाय, हाबाब आखान्थि मोनफ्रामबो थाफिस गाननाय। दाथ' बिखा फांदांदां, दाथ' खानाय रुमबां, दाथ' आदै मदद, दाथ' जानजि सेरे। फुवाबिलिनि रायजो राजा नोंथांमोन, दाम गोसाफोर, दाबो ओंखारलायनो गोसो गैया। आमैया नोंसोरो आयु जासो। आलु होन। आलुफोर आलु थादोना आलु। नै लोगोफोर, थांगासिनो जोङो मागिनो। न'खरजों गांमानि खम लानो नागिरखाया आरोना बिसोरो, बिराद फाग्लि जाखा, गांमानि खम लानो नागिरखाया। नै थाबायगासिनो, नै गावदां मोना। आयु आयु, आंनिफ्राय साबसिन देलायजोब्बाय। आंहा मेगन सानानै थेफा। लोगोफोर, बिराद साइज साइज देलायबाय, आंहा मेगन सानानै थेफा। आंहा जेबो देलायग्रा गैया। लोगोफोर, नायदो, आयै जि गावदां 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 गावदां। गोजाननिसो जों बायनानै लाबोदों आरो बेखौ लोगोफोर। जोङो जोंजों मोसाफानो थाखाय लाबोदों लोगोफोर। थांनाय बोसोराव आं बेखौ एकदम दारि मुरि हनानै मेकाप खालामदोंमोन। देग्लाय आं मेकाप खालामना होआखै, दारिया जोयो ना लोगोफोर, ओंखायनो आं मेकाप खालामना होआसै। नोंगौ लोगोफोर। माबा माबानिफ्राय फैनाय नालाय आङो। बबेनि फरेन? फरेन गानिफ्राय लायदों। थाइलेण्डनिफ्राय। Thank you, thank you. दुर दुर खावलाया खावना लांबाय आंनि गोरबो बिखाखौ। जंबित बित घन्टना दिलै बादि हाबबाय आंनि गोरबोआ। इसे लाजिहां मेगन थिफायहां, रायदावलांहाङैनो रायदावलाङासैनो मानो सना मायना। इसे लाजिहां मेगन थिफायहां, रायदावलांहाङैनो रायदावलाङासैनो मानो सना मायना। नै बिबोनांफ्रा जोंना गावदां गावदांथार। एक्टर फिसा नै। जासिना औ मोसानो नागिरदों जों दा। दे दे दे, गावदां गावदांनो फै। औ। बायला मोजां नङा नै सनाफोर, लाइन मारिनाया गाहाम नङा। पुर्निमा नाय, मनु आंखौ देलायहोनाय जाबाय दिनै फट' खेबलानो। गाबोन गाबोन गाबोन। फट' खेबलानो आंखौ देलायहोयो। गाबोन देलायहोगोन। आं जि अखालि बावखुंग्रियाव 10 थाखानि थान्दाफोर बायनानै जानायालाय लोङोमोन दा लोङोमोन दा। 10 थाखानि थान्दाफोर बायनानै जानायालाय गोसोनि। गोबां मोसाबावनांगौ, आंना बेटारि गैला आरोना। आङो सासे बिजावजालिनिजोंसो खेबदों, ओंखायनो आंना बेटारि गैला। आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। लोगोफोर, बिराद मोसाबावनांगौ दंबावो। आं बाबुखौहाय हासबेन्डनो होफैदों लोगोफोर, ओमफ्राय आं एसे मोसाबावो। लोगोफोर, नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामनानै होब्लानो जाबाय। एसे मोसाहैबावगोन लोगोफोर, मोसावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय।